Hello friends, बरायबाय बडा जब इनफो YouTube चेनेलाव आसा खालामो गासैबो मोजां दङ। दा जायफ्रा फरायसाफोर नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट गोदान स्किम ओंखारबावबाय आसाम स्टेटआव एबा राङारि अनसुंथाइ नोंथांमोना रां मोनगोन आरो बे राङा बाजेट जाखाबाय 12,500 आरो बेनिफ्राय मोनसेया जाहैबाय 15,000। दा नोंथांमोना गभर्नमेन्टनिफ्राय राङारि अनसुंथाइ जायफ्रा फरायसाफोर स्टुडेन्ट्स नोंथांमोननि थाखाय स्पेसियेलि मोनसे स्किम दिहुनदों आरो बे जाबाय आसाम गभर्नमेन्टनि। दा जों बेखौ नायगोन सोर बायदिया मोनगोन। नोंथांमोना भिडिअखौ हानायसेबां शेयार खालाम जाहाथे बयबो फरायसाफोरा मोननो हायो आरो लोगोसे बे स्किमखौहाय मिथियो। आरो बेनो जाबाय मुख्यमन्त्रि निजुत नोंथांमोना मयना यजना होननाय मोनसे स्किम मोनदों आरो बेयाव नोंथांमोना 10,000 निफ्राय 15,000 नोंथांमोना राङारि मोनगोन। दा बिदिब्ला जों थांनो फार्स्टआव आसामनि पर्टेलाव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम बडा जब इनफो YouTube चेनेलाव जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे स्किमनि बागै नोंथांमोनाहाय जेब्लायबो आपडेट मोनबाय थानो हागोन। दा जोङो आसामनि पर्टेलाव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो थाबैनो साख्रि एप्लाइ जासिगोन। बेनो जाबाय आसाम स्टेटआव गोदान साख्रि आसाम सेक्रेटारिनि आन्दाराव 350 पस्टआ फैगासिनो दङ आरो बेयाव नोंथांमोना ग्रेड 3 हिसाबै एप्लाइ खालामनो हागोन आरो बेनि बागै नेक्स्ट भिडिअ मोनगोन नोंथांमोना नायनो दाबाव। एन्ड बेनिफ्राय मोनसे बिग आपडेटआ बेनो राङारि अनसुंथाइ जायफ्रा फरायगासिनो दङ नोंथांमोननि दानिया नायनोसो फैदो माबादि बे स्किमखौ एबा नोंथांमोना बे राङारि अनसुंथाइखौ मोननो हागोन A to Z बेयाव नोंथांमोना मोननो हागोन। दा बे जाबाय जोंहा अफिसियेल नटिफिकेसन आसाम बाजेटनिफ्राय फैनाय नोंथांमोना मोनदों। स्किमनि मुङा जाबाय मुख्यमन्त्रि निजुत मयना होननाय मोनसे आसनि एबा स्किम ओंखारदों जेराव बिनि बाजेटआ जाखाबाय बेनो जाबाय 240 कौटि। थ' बेयाव सोर सोर मोनगोन दासान्दि गोबां हिन्जावफोरनि थाखाय ओंखारदों नाथाय हौवाफोरनि थाखाय ओंखाराखै। बेफोरबायदि माखासे आसनि आरो स्किमखौहाय बांसिन हिन्जावफोरखौ होनाय नुदों। दा थिग बेबादिनो गोदान स्किम ओंखारबाय फरायसाफोरनि थाखाय लेटेस्ट आपडेट। दा बेनो जाबाय हिन्जावफोराल' बेखौ मोनगोन। अके खालि हिन्जावसाफोराल' मोनगोन। बेनो जाबाय 10 लाख एबा 10 लाखनो हिन्जावसाफोरनो बेखौ होनाय जागोन। स' बिनिखायनो जायफ्रा 10 पास खालामगोन एबा 10 पास जाबाय 11 क्लासाव एडमिसन लागोन स' बिथांमोननोहाय जायनोखि हिन्जावसाफोर बिथांमोनहाय होगोन बेनो जाबाय 10,000। 10,000 जायफ्रा मेट्रिक पास जाबाय क्लास 11आव फरायगासिनो दङ एबा फरायगोन बिथांमोननोहाय बेखौ होसिगोन बेनो जाबाय 10,000 नोंथांमोना बेवहाय मोननो हादों। अके स' नोंथांमोना गोनो गोथो दाजा मेट्रिक पास जानाय लोगो लोगो 10,000 नोंथांमोना राङारि अनसुंथाइ मोननो हागोन। स' बे थांबाय दानिया नेक्स्टआव बेनो जाबाय नोंथांमोना 12,500। अके आरोबाव मोनबावगोन जायफ्रा नोंथांमोना डिग्री फार्स्ट इयारावहाय एडमिसन लागोन अब्ला जेब्ला नोंथांमोना चेस पास खालामनानै स' नोंथांमोना फार्स्ट इयार एबा फार्स्ट सेमिस्टाराव नोंथांमोना लागोन डिग्रीयाव अब्ला बिथांमोननोहाय 12,500 बिथांमोननोबो होनाय जागोन एबा हिन्जावसाफोरनोहाय होनाय जागोन डिग्रीयाव जायफ्रा फार्स्ट इयारावहाय एडमिसन खालामगोन। अके बे जाबाय नोंथांमोना 12,500। स' बेनिफ्राय नेक्स्टआव आरोबाव जायफ्रा डिग्री पास जाबाय हमना ला नोंथांमोना डिग्री पास जाबाय ग्रेजुवेट जाबाय अब्ला पोस्ट ग्रेजुवेट जेब्ला लाहैगोन फार्स्ट इयाराव नोंथांमोना आरोबाव मोनगोन बेनो जाबाय 15,000। स' नोंथांमोना 15,000 एबा 15,000 नोंथांमोनाबो राङारि अनसुंथाइ मोनगोन। खालि हिन्जावफोराल' मोनगोन हौवाफोरा मोननाय नङा। दासान्दि मेक्सिमाम हिन्जावफोरनि थाखाय स्किम ओंखारगासिनो दङ। आसा खालामो थाबैनो हौवाफोरनि थाखाय ओंखारथों आरो जेब्ला ओंखारो आपडेटखौ मोनगोन। दा बेनोमोन नोंथांमोननि राङारि अनसुंथाइ 10,000 12,000 बेनिफ्राय 15,000। आसा खालामो बे भिडिअखौ हानायसेबां शेयार खालामगोन।